नों जुदि खमा बिया नोंखौ केस हैगोन आं सोर गुन्डा बे मैदोम बसुमतारी ना मा बसुमतारी गुन्डा नों नम्मानि उदैनिफ्राय जोनोम जायाखै नामा नोङो हा मबे गुदुंनिफ्रायनो एथ' गना फैनाय नोंलाय जौहाय गुन्डी मानसिफोरबो दङ जोंनि समाजावहाय एक्सिस्ट खालामसै एनिथिं एमजेनि वाइफ जितु प्रिति नार्जिनारि दा गोबाङा सिनायगोन आरो गोबाङा सिनाया जानांगौ दा गोबां सिनायिफोरा नैबे आपडेट्सआव नुनो मोनगोन आङो मा आपडेट्स लाबोनो सानदों एसे बेलेग जागोन नैबे आपडेट्सआ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायबा बुजि मोनगोन आरोना दा लोगोफोर गासैनिसिमबो गिबियावनो गेदेरफोरनिसिम अननाय आरो सिबिनायखौ आंनि चेनेलाव फिन खेब बरायग्रोबाय दा गोबाङा मिथिखागोन एनिथिं एमजे ब्रादार जितु हाबा जाबाय जुलि जानाया बारा गोबाव जायाखै बेबायदिनो 6-7 मान्थससो जाबाय 7 मास 8 माससो जाबाय जों ना 6 माससो जाबाय दा गोबाङानो बुंबोगासिनो फेसबुक इउटुबाव गोबां भिडिअ ओंखारदों माने सासेल' नङा गोबाङानो शेयार खालामदों दा बाथ्राया लोगोफोर नैबे भिडिअ बुंनो थांदों माने एनिथिं एमजेआ जितु प्रिति नार्जिनारिया सासे गथ' मोनबाय आरोना दा बे गथ' मोननायाव माने बारा गोबाव जायाखै 6 मान्थ एबा 6-7 माससो जानाय आरोना 6-7 माससोआव माने गथ' सासे मोनदों दा गोबाङा कनफिउज जागासिनो बेथ' पसिबल खोथा नङा माने 6-7 मासावथ' बेबायदि गथ' जाथावा होनना बुंदों आरोना दा गोबाङानो दा जोंबो मा बुंनो आङो जेबो बुङा बुंबाबो माबा जायो बे बुंनाबो लाब गैया माने इसोरनि लोगोआव बाथ्रा इसोरा सोरनो मा हरो गथ' सोरबा 5 मायाव सोरबा 6 मायाव बेफोरखौ रावबो बिमा बिफायाबो मिथिया इसोरासो बानायना हरनाय नालाय दा गोबाङा भिडिअ बानायबाय थादो एसे गाज्रिबो जायो आरो नालाय ना बेफोरबायदि बानायबाय थाबा बेफोरो बिमा बिफाया 5 मास 6 मायाव फैथों होननानै बेफोरबायदि साना माने बेफोरखौ भगबानासो हरो नालाय दा गोबाङा भिडिअ बानायबाय थादो मिम्स बानायदो माबा बानायदो गोबां नुबोगासिनो दोङो दा आंबो बेयावनो मोननैसो बुंनो सानदों माने फेसबुक इउटुब गोबाङा भाइरेल खालामगासिनो माने इम्पसिबल खोथा 6 मासाव बोरै गथ' जानांगौ होननानै गोबां कनफिउज जागासिनो दा नोंथांमोना कमेन्टआव हर मा बुङो साननैसो सिगाङाव गोबां भिडिअ भाइरेल जागादोंमोन ओमफ्राय दा फेसबुकआव सासे ब्रादारा माने भिडिअ बानायदोंमोन आरोना बे सासेल' नुवाखै आङो गोबां भिडिअ बानायनाय नुबोगासिनो दा बेयाव प्रिति नार्जिनारिया जितु बिनिनो रिप्लाइ हरदो आरोना दा आंबो नायनोसै प्रिति नार्जिनारिया बिनिनो बागै मा रिप्लाइ हरखो बे गथ'नि बागै बुंदोंमोन आरोना ब्रादारा दा नोंथांमोना नायलांदो भिडिअखौ आंबो नायलांनोसै आरोना गिबियावनो खुलुमनानै लाग्रोनाय जाबाय रायजो राजा नोंथांमोन दिनै मैदोम बसुमतारिया गोबावनि उनाव दिनै मोनसे भिडिअ लाबोदों मानो होनोब्ला बेनो जाहैबाय नैबे साननैसोआव आंनाव बिराद माने कमेन्ट फैदों माने मा नाम बियो एनिथिं एमजेनि सायावहाय माने कमेन्ट फैबाय दङ फरायनि आं कमेन्टखौ हेल' ब्रादार माथो एनिथिं एमजेआ 6 मान्थनि गेजेरावनो बिफा जाबायनो नैबे मोनसे आरो मोनसे फैदों र' आरो नैबेबो फैदों नै हेल' ब्र' एनिथिं एमजेआ 6 मान्थआवनो माथो सासे गथ'नि बिफा जाबायनो नों बिनि सायाव मा बुंगोननो आरे भाइमोन खुलुमो नोंथांमोन एमजे सोरबा माया जुदि गथ'नि बिफा जादों नैबे मैदोम बसुमतारिया डाक्टार ना मा जाखो जेनेबा नोंथांमोनानो बुंलायदे जेनेबा बे मैदोम बसुमतारिया मा जाखो सोरनिबा माबा आं माबा डक्टर ना आं माबा नार्स जाखो फाग्ला बे सोरबा एमजेआ माबा 6 मासावनो जुदि गथ' मोनदों मा मोनदों इन्जिन खरानानै साननो लाब्रा नोंथांमोना फाग्ला जिसिबि इन्जिना जेरखम फास्ट खारो मिथिबाय बेफोरबायदि होननानै साननानै ला मिथिबाय जिसिबि इन्जिन साननानै ला नोंथांमोना मा फाग्ला एमजेनि खिसौ मा माबा 6 मासावनो गथ' जाबाय होननानै मा ससियेल मिडियाआव हगारबाय थायो मानो कमेन्ट खालामहरबाय थायो नोंथांमोना मेसेन्जाराव आं बिराद माने अधैर्य मोनो मिथिबाय दा मानो बेफोरबायदि कमेन्ट खालामनांगौ जाखो मालाय जाबायब्रा 6 मासाव जायो ना 5 मासाव जायो 3 मासावबो जानो हागौ फाग्ला बेफोरलाय मा गिदिर बाथ्रा 3 मासावबो जानो हागौ बेलाय मा बेफोरलाय मा गिदिर बाथ्रा बे जिसिबि इन्जिन होनो बेखौ मिथिबाय रायजोफोर जिसिबि इन्जिन मिथिबाय बेफोरखौ बांद्राय नोंथांमोना बारा माथा मारि नाङा मिथिबाय आरो नोंसोरबो हायोब्ला जिसिबि इन्जिन खालामनो गोसो जायोब्ला एनिथिं एमजेनावहाय कन्टेक्ट खालामहरबानो जाबाय बिथांनाव कन्टेक्ट खालामहर कंग्रेचुलेसनसो बावनांगौ एमजे बिथाङा जे 6 मासावनो गथ'नि बिफा जानो हादों नोंथांमोना बेनाव सोंहरनानै ला मिथिबाय जाहाथे जोंबो 3 मासआवनो माब्लाबा गहोनो हायो माथो जाखो
बेफोरखौ नोंथांमोना बेफोरनाव सोंना लाहरनांगौ मा आंनाव सोंहरो मिथिबाय आं बांद्राय बे सानथामसोआव ओरैनो आङो बिराद माने खर'फ्रा खामानि होखायाखै मिथिबाय जानो लोंनो सुख गैया आरो मा बिगुरनि आंनावसो सोंहरबाय थायो इडिटिं एमजिया गथ'नि बिफा जाबायनो 6 मासावनो नों बिनि सायाव मा बुंगोन आं डक्टर नङालै भाइमोन बिदि आङो इडिटिं एमजिनि माबा गनायखौ खबर लाबाय थानो मिथिबाय आं डक्टरबासो मिथिगौमोन बेखौ मिथिबाय नोंथांमोनहा आं बेखौनो बुंगोन आरोना सोंनानै लाहर एमजे भाइनावहाय माबाफ्राव मेसेन्जारफ्राव बेनावनो सोंहरदो 6 मासाव माबोरै गनो हाखो मिथिबाय आंनि फारसेनिफ्राय कंग्रेचुलेसनसो हरगोन आङो जाहाथे जोंबो देनां नङाबा जोंनि रायजो राजाफ्राबो 3 मासाव गहोनो हायो दाथ' 6 मासाव गबाय नालाय एबार 3 मासाव माने जुगा सोलायलांगासिनोब्रा मिथिबाय आपग्रेड जालांगासिनो दङ लासै लासै दिनै बायदियाव हाबा जादों नै गाबोन बायदियाव गगोनबो मिथिबाय माथो बेफोर जाहैबाय आपग्रेड मिथिबाय जोंनि नैबे दानि जुग दानि मुगा होनदों जायखौ मिथिबाय साइन्सनि मुगा होनोब्ला नोंथांमोना माखौ बुजियो फाग्ला बारे साइन्सनि मुगा होनना सानना लाब्रा बेफोरखौ बांद्राय बे खर' माथायाव लानानै लाब गैया मिथिबाय रायजोफोर बेनो आंनिफ्राय इडिटिं एमजेखौ आङो माबासो बावहरो कंग्रेचुलेसनसो बावहरो आरो किछु गियानि मानसिफ्रा ओरैबायदिबो बुङोनो आब' बाजै दासो मोनदों नोंनि हौवायाबो सिगां भिडिअ बानायोमोन आरे आंनि हौवाया मा खालामबोदों खालामाखै बेखौ आं नुवाखै मिथिबायना बेखौ आं नुवाखै बेखौ आं नायनो थाङाखै आरो आं बेखौबो मिथियो जे आंनि हौवाया मा भिडिअ बानायबोदों बानायबोआ बिनि गेजेरावहाय गोबां मानसिफ्रा बेफोरबायदि लाइननि बेफोरबायदि केरेक्टारनि मानसिफोरबो दङ जे केरेक्टारनि मानसिफोराखौहाय एक्सप'ज खालामजादों बेफोरबायदि मानसिफ्राबो गोबाङानो दिनै बानजु संख्रि आलौनानैहाय मेसेज हरग्राबो दङ कमेन्ट हरग्राबो दङ आरो गोबाङाखौथ' आं मिथिखागौ कारन मिथिया बिसोरथ' मिथिया गोबां समावहाय WhatsApp माखौहाय मबे नाम्बारखौहाय मबेयाखौहाय आं सालायनानै थायो मबेयाखौ आंनि हौवाया दैनानै थायो बेखौथ' बिसोरो मिथियाना गोबां समावहाय हाय आदा बेफोरबायदि बुंहरनानैहाय हाय आदा मानो फन थिखांथारा नोंलाय मानो फन रायलायथारा नै बेफोरबायदि गोदै मेसेज हरग्रा मानसिफोरबो दङ आरो लाजिया फांसिया आंनो रिसार्ज सोना हरना आदा एसे आङो रिसार्ज सोना हरना बेफोरबायदि खोथा हरग्रा लाजि रोङि बेफोरबायदि गुन्दिनि समाजावहाय गुन्दी मानसिफोरबो दङ जोंनि समाजावहाय एक्सिस्ट खालामसै बेफोरबायदिनो गोदै राव बुंहरनानैहाय सेंग्राफोरनि हौवाफोरनि गोसोखौहाय बलायहरनोबो गोरों किछु बेफोरबायदि बयबो नङा जोंनि बर' समाजनि 99% मानसिफ्रा बिराद मोजां खिन्थु बे 1% जे दिनै बेफोरबायदि गाज्रि मानसिनि गुनै जे मैदोम बसुमतारी ना मा बसुमतारी गुन्दा नों नम्मानि उदैनिफ्राय जोनोम जायाखै नामा नोङो हा मबे गुदुंनिफ्रायनो एथ' गना फैनाय नोंलाय अके बेनोसै दिनैनि भिडिअआ गोबां दावराव खालामबाय थानांला आरोना दा गोबाङा नायदोबा मोनथिबाय आङो होजोबनाय जायासै दा होजोबनोबो थांला मा आरोना बेफोरखौ लानानै दावराव दावसि खालामबाय थानो नांला गथ'आलाय मा दा बेबायदि इम्पसिबल नांदों गासिबो कमेन्टफोरावबो बेफोरखौ लानानै आरो दावराव खालामबाय थानो नांला गथ'आलाय मा जाखायो मा जुलि जादो जाते मा 5 मास 6 मास दङ आरोना दा इसोरनि लोगोआव बाथ्राफोरा मा माया मा हरो मा मायो थिग बिदिनो आरोना दा बिमा बिफानि दाय गैया माबा गैया बेफोरो दा आरो बिसोरनिसो लाइफ आरोना जुलिया जादों बिसोरनि लाइफ दा बुंनोबो थांनो गोनां गैया रावबो जेबो दरकार गैया दा बेनोसै आरोना आपडेट्सआव सोरबाफोर माबा मोनसे बुंनो गोसोबा कमेन्टआव फोरमायहरजागोन दिनैनि आपडेट्सखौ आं बेखिनियावनो फोजोबनो सानबाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनगोन लोगोफोर थेंक इउ स' माच बाय बाय नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनफिनसिगोन आरोना दा बेकग्राउन्डआव बोरैबा खोनादों नोंथांमोना अब्लाबो भिडिअखौ नायनायनि थाखाय थेंक इउ स' माच